अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, नोंथाङा माब्लाबा सानदों नामा जिसुखौ फोथायनायनि बेसेना बेसे गिदिर जानो हागौ होननानै? दिनैनि सैथो थुलुंगायारि सल'आ जोंखौ फोरोंगोन दि संसारा जोंखौ जेसेबांखि नेवसिया मानो एबा मुगैया मानो, जुदि जों ख्रिस्ट'जों गोगोमै गसंथायो अब्ला इसोरा जोंखौ माब्लाबाबो नागारना थाङा एबा नेवसिया। फै ख्रिस्ट'नि बिसाफोर, अब्ला जोङो नायलांदोनि आरो खोनासंलांदोनि। सा सानजा भारतनि मोनसे फिसा गामियाव जानाय मोनसे जाथाय। गोदोनि नेमखान्थिफोरजों सोलिनाय मोनसे गामिमोन। बेयाव मानसिफोरा गाव गावनि नेमखान्थिफोरजों पुजारीफोर दंमोन आरो बुलि होनाय जि परम्परा नेमखान्थि दङमोन बेखौ गोबां गोरा एबा गोगोमै बै गामियाव खुंनाय जायोमोन एबा सुबुंफोरा मानियोमोन। गामिनि मानसिफोरा बे बाथ्राखौ फोथायोमोन दि सोरबा जुदि गोदान धोरोम एबा गोदान फोथायनायाव थाङोब्ला गामिनि आत्माफोरखौ आरो नेमखान्थि एबा परम्पराफोरखौ अपमान खालामनाय जायो होननानै गामिनि मानसिफोरा फोथायोमोन। बे गामियावनो सासे साधारन सुबुङा जिउ खुङोमोन। बिनि मुङानो जादोंमोन बिरां। बियो सासे गोरिबमोन नाथाय मावख्रुबग्रामोन। दुब्लियाव खामानि मावो, जिब जुनारफोर फिसियो आरो गावनि फिसा नखरखौ बियो बेबायदिनो सामलायदोंमोन। सानसेखालि माखासे जिसुनि बाथ्रा फोसावग्राफ्रा गामियाव फैदोंमोन आरो बिसोरो बैयाव अननाय आरो गोजोननायनि बाथ्राखौ बेखेवनानै होदोंमोन आरो लोगोसेयैनो बिसोरो बुजायदोंमोन दि जिसु ख्रिस्ट'आनो थार बासायगिरि, जायहा पापखौ निमाहा होयो आरो जोबनो गैयै जिउखौ होयो। बेबायदि होननानै बिसोरो बयनिबो सिगाङाव फोरमायनायसै। बिराङा बे गासै बाथ्राफोरखौ खोनानानै गोसोआव जोबोर दुखु मोनबाय। बियो बै समाव सानदोंमोन, जुदि थारैनो सोरबा इसोर दङ जाय आंखौ मोजां मोनो आरो आंनि पापफोरखौ निमाहा होनो हायो, अब्ला आं बिखौ लुबैयो। बेबायदि होननानै बिराङा गोसोआव साननायसै। बियो बै इभान्जेलिस्टफोरजों लोगोसे आरज गाबदोंमोन आरो जिसुखौ गावनि जिउनि इसोर आरो बासायगिरि होननानै नाजावदोंमोन। नाथाय जेब्ला बे गासै खबरा गामियाव गोसारबाय, अब्ला सुबुंफोरनियाव मोनसे अरा नांनायसै। गामिनि गाहाय दैदेनगिरि आरो माखासे गेदेमाफोरा बुंनायसै, नोङो जोंनि देबताफोरखौ लाजि फोनांदों, नोङो आबौ आबैनिफ्राय फैनाय नेमखान्थिफोरखौ सिफायदों। बेबायदि होननानै दैदेनगिरिफोरा बुंनायसै। गामियाव मोनसे सावराय मेल खुंबाय आरो बिरांखौ गेजेराव गसंहोनायसै। सावराय मेलाव बिरांनि खानायखौ टाकलुयै सिननानै होनो नांगौ आरो बिखौ लाजि फोनांनांगौ होननानै मोनसे थिरांथा लानाय जाबाय। मानोना बै गामियाव टाकलुयै खानाय सिननाया गोबां अपमाननि बाथ्रामोन। सावरायनाय बायदिनो माखासे सेंग्राफोरा फैनानै बिरांनि खानायखौ सिननानै होजोबबाय। बयबो सुबुंफोरा मिनिनो हमबाय। गथ'फोरा आखाइ खबनानै होबाय। गेजेरनिफ्राय सासे सुबुङा बुंनायसै, दाना नायदो रायजोफोर, जिसुखौ फोथायग्राखौ माबायदि नुयो। बेबायदि होननानै सासेया बुंबाय। बै समाव बिराङा सिरि सिरियै गसंनानै थाबाय। बिनि मेगनाव मेगन मोदै दङमोन। बियो बै समाव गोसोआव बुंदोंमोन, ओ फोरबु, आंनि खानाया सिनजाबाय, नाथाय आंनि फोथायनायखौ माब्लाबाबो हानानै गारनो हानाय नङा। बेबायदि होननानै बिराङा गोसोआव बुंबाय। बिनि उनाव आरोबाव रायजो राजाफोरा मोनसे थिरांथा लाबावनायसै। बिसोरो गेसाव मोनामलायनाय बोराय बोराय माखासे सेन्देलफोरखौ लाना फैनानै माला बानायनानै बिनि गोदोनायाव गानहोबाय। सेन्देलनि माला गानहोनाया गामिनि मोनसे नेमखान्थिनि बायदिब्ला गोबां मुगैजाथाव मोनसे खामानि। बै समाव मानसिफ्रा मिनिनानै बुंनायसै, नायदो बियो सासे जिसु बायदि राजा जाबाय, सेन्देलनि मुखुत गाननानै। बै समाव बिराङा मोनसे गोलाव हां लानानै गोसोआव मोनसे बाइबेल सिरिखौ गोसोखांनायसै। बेनो जादोंमोन माथाइनि 12:10 सिरि, जायफ्रा धोरोमिया हाबा मावनानै नासयजादों बिसोरो बोर होजाग्रा, सोरगोनि रायजोआ बिसोरनिनो। गामिनि मानसिफोरा बेसांखिनि खामानिखौ मावनायाव गोजोननाय मोनाखैमोन। माखासे सेंग्राफोरा सावराय मेलनिफ्रायनो बिरांखौ बोनानै लाना थांनानै साइडथिं गोबां बुहैनायसै। सोरबाया आथिंजों जोदों, सोरबाया आखाइजों बुदों, सोरबाया लावथिजों बुदों। बेबायदिहै गोबां साजा होनायसै। बिनि मोदोमनि बिगुरफोरा जिबाय, थै बोहैबाय। बिनि बिसि आरो गथ'आ गोजाननिफ्राय नायहरनानै गाबबाय थादोंमोन, मानोना बिसोरनो सहाय होनो थाखाय बै समाव रावबो आवगायबोनो हायाखै। होंगो दोंगोआव मानसिफोरा होज्रिखावनानै बुंदोंमोन, नों जुदि जिसुखौ नागारोब्लासो जोंबो नोंखौ नागारगोन। बेबायदि होननानै गोबां मानसिफोरा बुंबाय। बै समाव बिराङा रायजो राजाफोरनो बुंनायसै, आंनि फोरबु जिसुआ क्रुसाव गासैखौबो सहायबाय। आं जुदि बिनि मुङाव एसे सैनांनायखौनो सैनो हायाब्ला, अब्ला आं बिनि माबायदि सेला जागोन। बेबायदि होननानै बिराङा बुंनायसै।
आरोबाव बिनि उनाव रायजो राजाफोरा मोनसे थिरांथा लाबावनायसै। बिरांनि जि हा सम्पति धोन दौलत जा दं बेखौ गासैखौबो सेनानै लानाय जाथों होननानै थिरांथा लाबाय। आरो बै समाव बिनि आबाद फोथार, बिनि न', बिनि जिब जुनारफोर, मोसौ मोसा जा दङमोन बेफोर गासैबो गामिनिसो मोनसे सम्पति होननानै फोसावनानै होबाय। बिरां आरो बिरांनि न'खरनि गासैबो होखारजाबाय। गामिनिफ्राय एसे गोजानाव थांनानै बिराङा हाग्राबारियाव मोनसे फिसा न' बानायहैनायसै। नाथाय एसेबां दुखु मोननायनि उनावबो बिराङा बैयावबो इसोरखौ खुलुमनो बावाखै, हान्थु खरायनानै आरज गाबनायसै। आरो बिरांनि आरजआ जादोंमोन गितफोरनि 23 नम्बरनि 1 सिरि, फोरबोआ आंनि लावखार, आंहा थोआ जाथारनाय नङा। फिन आरोबाव मोनसे सावराय मेल जाबावबाय। बै सावराय मेलाव दैदेनगिरिफोरा बुंनायसै जे बिराङा जोंनि गामिनिफ्रायबो बन्सित जाबाय, जोंनि गामिनिफ्राय आउट जाबाय। बिनि गासै हा सम्पतिफोराथ' जों लाखाजोब्बाय, नाथाय बियो जोंनि गामिजों लोगोसे रावजोंबो सोमोन्दो लानो मोननाय नङा, लोब्बा थानो मोननाय नङा, आरो जोंनि गामिनि रावबो बिजों राव होनो मोननाय नङा, बिबो जोंजों राव होनो मोननाय नङा, जों बिनो जेबो हेफाजाब होनाय नङा, जोंनो बिखौ नांला। बे बाथ्राखौ रायजो राजाफोरा आरोबाव खनसे बेखेवनानै होबावबाय। बे गासै बाथ्राखौ खोनानानै बिरांनि बिसिया गोबां गाबबाय। गथ'फोरा उखैनायजों गाबनो हमबाय। बै समाव बिराङा गावनि बिसिनि आखायाव हमनानै बुंनायसै, जोंजों लोगोसे रावबो गैया, नाथाय जोंजों लोगोसे जिसु दं आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जगायग्रा, बेबायदि होननानै गुरै रावाव गावनि बिसिखौ बुंनायसै। माखासे सेंग्राफोरा ओरैबायदि गोरा गोसोनि दङमोन जे बिरांखौ सिथारनोनो खायदा खालामबाय। सानसेखालिनि मोनाबिलियाव बिराङा सानसेमानि खामानि मावनानै मोनाबिलि समाव गावनि न' फारसे फैफिनदोंमोन आरो न' सफैनायनि सिगाङावनो खोमसिया साथिफबबायमोन। अब्लानो हरखाबै माखासे सेंग्राफोरा बिरांखौ हमनानै गुलि गावदों। बे जाथाया गामिनि बाहेराव जादोंमोन आरो गुलिया सिलाइनिफ्राय गबाय। नाथाय इसोरनि हास्थायनाय, इसोरनि थांखिया आलादा। गुलिया बिरांनि मोदोमाव नाङाखसै, नाथाय खोमा खाथि फारसेसो ओंखारलांबाय। आरो बै समाव बिराङा हायाव गोग्लैबाय आरो हान्थु खरायनानै आरज गाबबाय, ओ फोरबु, आंनि थैखौ नोंनि मुंनि थाखाय आङो फसरनो गोनां जायोब्लाबो, फोरबु, आं थामथिम दं, आं तैयार दं, नाथाय आंनि आत्माखौ नोंजों लोगोसे दोन। बेबायदि होननानै बिराङा आरज गाबबाय। बै हरनि जाथाया गामिनि मानसिफोरखौ सिमावग्लुंजोब्बाय। माखासे मानसिफोरा साननो हमबाय, बे माबायदि जानो हागौ जे एसेबां सैहो जानायनि उनावबो बियो जिसुखौ नागाराखसै। बे बिसयखौ गामिनि मानसिफ्रा गोबां सिन्था खालामबाय। लासै लासै माखासे मानसिफोरा सिरि सिरियै बिरांखौ लोगो हमनो हमबाय। जायफोरा बिरांखौ सिरि सिरि लोगो हमहैदोंमोन बिसोरो बिरांनियाव सोंनायसै, नों एसेबां दुखु मोनबाय, नों एसेबां सैहो जाबाय, अब्लाबो नों मानो जिसु ख्रिस्ट'खौ नागारासै? बेबायदि होननानै सोंबाय। बिराङा गोजोन मोखां मिनिस्लुयै बुंनायसै, मानोना जिसु ख्रिस्ट'आनो आंखौ नागाराखै, बियो आंनि थाखाय क्रुसाव जिउ होबाय, बिनि अननाया आंनि थाखाय संसारनि सिगिनायनिख्रुइ देरसिन। बेबायदि होननानै बिराङा बुंफिनबाय। जिसुखौ नाजावनायखाय बिराङा कमप्लिटलि गामिनिफ्राय बयकट जाबाय। रावबो बिसोरनो जानाय लोंनाय होला, आनखि खामानि हाजिरा मुजिरा मावनो होला। बेनि थाखाय गथ'फोरा उखैनायजों गाबनो गोनां जादों। बिसिया बिरांखौ गोबां बार बुंनायसै, मा जिसुखौ मानिनायानो सैथोमारना? नाय, दिनै जोङो मोनजायाखैबो, बिखौ मानिनायखाय, बिखौ लानायखाय। बेबायदि होननानै बिसिया बिरांखौ बुंबाय। बिराङा गाबदोंमोन आरो गाबनायहायनो फिननाय होनायसै। जिसुआ बुंदों, अख्रांनि दाउफोरखौ नाय, ना बिसोरो फैयो, ना गायो, ना बिसोरो हायो, अब्लाबो सोरगोनि आफाया बिसोरखौ जाहोयो। अब्ला जोंबो बिनि बिसाफोर, मा बियो जोंनो जाहोनाय नङा ने? बेबायदि गाबै गाबै बिराङा बिसिनो बुंनायसै। आरो बिनि उनावनो थारैनो इसोरा सोमोनांथावखौ मावबाय। माब्लाबा माब्लाबा हाग्रायाव फिथाइ सामथाइफोरखौ मोनबाय, आरो माब्लाबा माब्लाबा हाग्रा फारसे थांनाय सिनाय मोनै थांलाय फैलाय खालामग्रा मानसिफ्राबो बिसोरनो जानाय लोंनायखौ होलांबाय। आरो बिनि न'खरा लासै लासै गोबां सैसोनायनि गेजेरजोंब्लाबो थांनानै थाबाय। गामिनि मानसिफ्रा बिसोरखौ सिरि सिरियै गोबां नोजोर होखोमाबाय थादों। बिसोर सानदोंमोनदि बिराङा उखैनायजों आरो हावरिया जालांनायजों बायग्लिलांगोन होननानै, आरो बियो बेबायदिनो जिसुखौ नागारगोन बेबायदि होननानै सानदोंमोन। नाथाय गोबां दानफोरा बारलांबाय। बिरां आरो बिरांनि बिसि बिसोर सानैबो फोथायनायाव गोबां मजबुतसो, बोलोगोरानिख्रुइ बोलोगोरासिन जालांबाय। बिसोरनि मेगनाव गोजोननाया दङमोन। बिसोरनि गुस्टि आरो खुगायाव अरायबो आरजआ थायोमोन।
गामिनि मानसिफोरा साननो हमबाय, सोर माबायदि इसोर दङ जायनि थाखाय गासैखौबो खोमानायनि उनावबो एसेबां खुसि, एसेबां गोजोनै थानो हादों? गामिनि मानसिफोरा सोमोनांदों आरो बेखौनो सानगासिनो दङ। गिबि गिबियाव बिरांनि बिसिया गोबां गियोमोन, फोथायनायाव एसे लोरबांमोन। नाथाय सानसेखालि हराव बियो सिमां नुदोंमोन आरो सिमाङाव जिसुआ बिखौ बेबायदि बुंफैदोंमोन, गिनो नाङा, आं नोंजों दं, बेबायदि होननानै सिमाङाव बुंफैदोंमोन। फुङाव सिखारनानै बे गासै जाथायखौ गावनि हौवानो बुंनायसै। आं दा मोनथिबायदि जों हारसिं नङा, जिसुआ जोंजों लोगोसे दं। आंबो दायो जेखि जि जाया मानो आं बिखौ नागारला, बेबायदि होननानै बिरांनि बिसियाबो बुंनायसै। बै साननिफ्राय बिरांनि नखरैनो गोबां बोलोगोरायै फोथायनायाव जौगालांनायसै। बिराङा सानफ्रोमबो हाग्रा फारसे थांनानै हान्थु खरायनानै आरज गाबहैयो। बियो बुङो, अ फोरबु, आं गासैखौबो खोमाबाय। अ इसोर, आं हास्थायो आंनि गामिनि मानसिफोरा जेन गासैबो नोंखौ मिथियो, बिसोरनि गोसोनि मेगना जेन गेवो। बे बिसयखौ लानानैनो बिराङा सानफ्रोमबो आरज गाबो। लासै लासै बिनि आरजनि फिननायखौ मोननो हमबाय। गामियाव बेबायदिनो गोरिबजों सैसोनानै थानाय जायफोरा गामिनिफ्राय बयकट जानानै थानाय, बिसोरो लासै लासै बिरांनियाव फैनायसै आरो बिसोरो जिसुनि बिसय सोंफैनायसै आरो बिराङा जिसुनि बिसय बिसोरनो खोन्थानायसै। जिसुआ गोरिब आरो मुगै जानाय मानसिफोरखौबो अनो, बेबायदि होननानै बुंबाय। माखासे दानफोर बारलांनायनि उनाव गामियाव मोनसे गिथावना बेराम फैबाय। उन्दै उन्दै गथ'फोर आरो बोराय बुरैफोरा बे बेरामाव सैसोनांबाय। गामिनि फुजारिया बुलि बावदों, नाथाय जेबो मुलाम्फा जायाखै। बै समाव मानसिफोरा गिबाय। बै समाव माखासे मानसिफोरा खारै खारै बिरांनि सेराव फैबाय आरो बिसोर बुंफैनायसै, नोंनि जिसुआ देरसिन दा, नों जिसुनियाव आरज गाबदो जेन बे बेरामफोरा जोंनि गामिनिफ्राय गोजान जायो। थारैनो मेगन मोदै लानानै आरज गाबनायसै। अ फोरबु, बे गामिया आंखौ सैसो होबाय थादोंमोन, नाथाय बिसोरखौ निमाहा हो, बिसोरनि सायाव अनखांनायखौ हरदो। आरो थारैनो माखासे सानफोरनि उनावनो बेरामा खमिलांबाय। गामिनि मानसिफ्रा बेखौ नुनानै सोमोनांबाय। गामिनि मानसिफ्रा बुंनो हमनायसै, थारैनो जिसुआनो इसोरमार नामा, बेबायदि होननानै गोबाङा बुंनो हमबाय। जाय सेंग्राफोरनि गेजेरनिफ्राय बिरांखौ बांसिन बुदोंमोन, बे गाज्रि बेरामा बिनियाव फैबाय आरो बियो सैनांबाय। जेबो मुलि, जेबो ट्रिटमेन्टआनो खामानि होआखै। जोबथायाव सेंग्रानि बिमाया गाबै गाबै बिरांनि खाथियाव फैनायसै आरो बुंफैनायसै, अन्नानै नोङो आंनि फिसाज्लानि थाखाय आरज गाबदो, बेबायदि होननानै बुंफैबाय। बिराङा बै सेंग्रानि न'आव थांबाय आरो जिसु ख्रिस्टनि मुङै आरज गाबबाय आरो माखासे साननि उनावनो सेंग्राया मोजां जाबोबाय। बे गासै सोमोनांथाव खामानिफोरा गामिखौ सिमावग्लुंजोब्बाय। गामिनि मानसिफोरा बिरांखौ आरो बिरांनि नखर गासैखौबो लासै लासै मोजां मोनफिननो हमबाय आरो बिनि साखि होनायफोरखौ खोनासंदों। गोबां सैसो नांनाय दानफोर बारलांनायनि उनाव गामियाव सासे सुबुङा रावखौबो गियालासे एरैहाय बुंबाय, आंबो बिरांजों लोगोसे जिसु ख्रिस्टखौ मानिनो हास्थायो, बेबायदि होननानै बुंबाय। आरो बे बुंग्राया सासे हौवा थैजानाय आइजोमोन, जायहा बयनिबो सिगाङाव गियाजासे जिसुखौ आं नाजावनोसै होननानै बुंदोंमोन। आं नुदोंदि बे मानसिया गासैखौबो खोमाजोब्बाय, अब्लाबो बिनि मोखाङाव गोजोननाया दङ। बे गोजोननायखौनो आंनोबो नांगौ। लासै लासै माखासे मानसिफोराबो फैनो हमबावबाय। दायोब्ला बिराङा हारसिं नंलिया, बेजों लोगोसे माखासे मानसिफ्राबो खौसे जाफानानै बिरांजों लोगोसे बै हाग्रायावनो आरज खालामग्रा जाबाय। बै सानै साथामजों जि आरज खालामनायनि गौथुम दङमोन, बे गौथुमानो लासै लासै मोनसे गिर्जा जाबोनायसै आरो बै गिर्जायाव बिसोरो मेथाइफोर खनो, बाइबेल फरायो आरो गावजों गाव बिजों बिसज्लायोसै। जि गामिया मोनसे समाव बिरांखौ लासिंसिं फोनांदोंमोन, होखारदोंमोन, दा बै गामिनि मानसिफोराबो जिसु ख्रिस्टखौ मोनथियोसै। जाय गामिनि गाहाय दैदेनगिरि दङमोन, जायहा बिरांनि खानायखौ सिनहोदोंमोन, बिबो दायो गुरै जाबोबाय आरो बै दैदेनगिरिया बुंनायसै, नोङो थारैनो सैथो इसोरखौ मोनबाय। जों नोंखौ गोबां सैहोबाय, नाथाय नों माब्लाबाबो खिथिर लानो फैयासै। नोंनि जिसुआ नोंखौ आलादा बानायबाय। जोबथायाव गामिनि गाहाय दैदेनगिरियाबो बिरांखौ आरज खालामहोनानै बिबो जिसु ख्रिस्टखौ नाजावनायसै। दिनै बै गामियावनो, जि गामियाव बिरांनि खानायखौ सिनदोंमोन, सेन्देलनि माला गानहोदोंमोन आरो बिरांखौ गावथारनो हास्थायदोंमन, बै गामियाव मोनसे गिदिर गिर्जा न' जाबाय। दा बै गामियाव बयबो गथ'फोरा मेथाइ खनो, गिर्जायाव फैनानै बोराय बुरैफोरा आरज खालामफैयो, सेंग्राफोराबो गिर्जायाव फैयो, खुलुमनाय सिबिनाय खालामफैयो आरो बिरांनि जि साखि दङ, बे साखिफोरा खाथि खालायाव थानाय गामिनि बयबो मानसिफोरा खोनाबाय आरो बयबो सोमोनांबाय आरो गोबांफोरा बुंनो हमबाय, जुदि सासे साधारन सुबुङानो जिसु ख्रिस्टनि थाखाय एसेबां सैसोनो हायोब्ला,
अब्लाथ' जोंबो सैसोनो हागोन, मानोना बिनि इसोरा गोथां इसोर। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसान नायगिरि नोंथांमोन, बे सल'आ जोंनो मा फोरोङो? सेथि, जों जेब्ला जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सैथोयै थायो, संसारा जोंखौ नेवसिब्लाबो इसोरा जोंखौ गोजौआव दैखोयो। नैथि, जेब्ला जों गासैखौबो खोमायो, अब्लाना जों मोनथियोदि जिसु ख्रिस्ट'आनो बयनिख्रुइबो देरसिन दौलत होननानै। थामथि, जेब्ला जोङो जोंनि सुथुरखौ निमाहा होयो, इसोरनि महिमाया जोंनि गेजेरजों जोंख्लाबो। 2 तिमथि 2:12 जोङो सैसोफ्लायोब्ला बिजों जोङो सासन खालामफागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जुदि बे स्ट'रिखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ गुबुननो शेयार खालामगोन आरो मोनसे लाइक होनानै गालांगोन, आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेनोसै, आरो नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्टआव मोन्थिहोगोन। थेंक इउ।